हाय गाइस आं नै दंफैयो दा 64थि बोसोरसालिया जथुम्मा बर' थुनलाइ आफादनि खालार 9 9 10 11 12 थावनिया जाहैबाय दैमु नोगोर डिमाकुसि उदालगुरि बिटिआर आसाम बेयाव दंफैयो आरोखि नै नायदो बेयाव दंफैयो नै दा नोंथांमोननो आङो फारफायै देखायलांबाय थानोसै मा नुयो। आं दिदोम ब्लग इउटुब चेनेलनिफ्राय बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय। नै नानिखौ नायफादो एसे अन्थाव बाथाव। ओमफ्राय जोंहा दिनै सेकेन्ड टाइम माबाया साहित्य सभाया दिनै सेकेन्ड ना दिनै सेकेन्ड टाइमाव जोङो बेरायफैबाय। एकदम नै नानिमोना बिराद खस्थ' खालामदों। नानिमोना बेनिफ्राय जोङो दा नायै गिदिङै नुजोब्बाय। दसे बिदिनो बेरायलाबायनानै जोङो माने ओंखारबोबाय आरोखि। नोंथांमोना माबायदि मोनखो एसे कमेन्टआव टिं लिरना हरदो अननानै। गोजोननाय थाबाय। फिल्डआव थांबा आंनो माखासे इनफरमेसन होग्रा इनफरमेन्टफोर एभेलेबल गैया। माबा मोनसे सोङोब्ला मन्त्रनि खोथा सोङोब्ला बेखौ बिसोरो बुंनो रोङा। बेखौ मानो बिदि होखो होननानै बिदि सोङोब्ला बिसोरो बिनि ससखौ होनो रोङा आरोखि। बे माखासे जोंनि प्रब्लेम बे ट्रेडिसनेल स्टाडिनि बेलायाव आरोखि। बेखायनो बेबायदि प्रब्लेम मेलानलि थागोन। बे जेंनाखौ बिथाङा आइडेन्टिफाइ खालामनांगोन आरो जि चेलेन्जेस जोंहा मा जुजिनांगौ दङ जोंहा मा बे मावनांगौ दङ। एक्जिबिसन दिन्थिफुंसालि बेखौ नोंथांमोननो एसे देखायनो आखायाव लालायबाय आं दसे सम। सेन जेखाइ ओमफ्राय नैबेखौ मा होनोमोनलाय बावलांबायलै। नैखौ ना बुवालि सानायाव लांफानांसिगोनलै। नैबे नै जेखायाबो एसे मोजाङानो। चलो आगे बढ़ो। चलो अभी हायदो गावबा गाव। बर' न'खर बैसागो मोसानो फैनाय बायदि आरो। मा नुगोन बेयाव नायबिलना हिसान रासो गान्दै नुनो थांला नालाय ने आयु एम्फौआ नै जि दोनबा नै गोलदें गुलदुम। आयौ एम्फौआ नै एम्फौआ हा गोमोन जासिगोनानो बियो बारा बावला। नै आदार दोनफैखादों। मिथियोना नुवाखै नों एम्फौआ
मानोमोनथाय हा आं दांनो गियोलै बेखौ मानो आयौ जाहरबानो जायो इसा औ बेयाव खावले बाहोबालाय आयौ आयौ गिथावथावलाय बाबालाय औ बुलाथा बिराद मोजां दांनो हालायबावदोंसो बासा लाथारसिगोन बेयो बासा बोखारसिगोन बिसोरो बारा बावथारला बिराद मोजांसो एम्फौ लाथाया मोनबाय ने मोनहां मोनहां जाथारबाय मोनहां मोनहां जाथारबाय नै मारै मिथिखो आया बे दद्र' जायोबानो एम्फौआ लाथा खायो माबायो आरो बरिया बिलाइफ्राबो आं गारि जाग्राया बेखौ संनोबा मागो सफैबायनो दा उवालबो दोननांगौमोन ना उवाल दोङो बाहेराव ना आथिंजों सौग्रा आखाइजों सौग्राबो दङबा हाब रोंमारो माथो मोजांनो गोदो गोदायनि ना थावख्रि लुनाय आंनि फट'खौ बोखारना होदो हा मोजां दे थावख्रि लुनाया मोजाङानो जादों गोदो बिदिनो लुमारोमोन दे गोजौआव हरगोन गोजौआव बरिया दे लागोन थावख्रि लुनायखौ नुफेराखैबा गाइसमोन ओरै फै नै बिदिसो नै थावख्रि लुनाया बिराद मोजां जाखानो औ जामारदों बरिया दानि मानसिया हाबावगोन दा बे बर' हिनजावफ्रा हायो हानायालाय दाबो दानि मडार्नफ्रा एसे खमसै आरो हाब मा लाबोखोलै सयथि माबाफोर बुंनो सानबा बुंदो दे नोंसो बुंदो एसे खोन्थाबायब्रा आंनि माबायाव बिराद गोबाव जाबायमोन ना बै माबायाव लोगो मोननायानो क'क्राझाराव जोङो जेनेबा बे माबाखौ गुरुदेब कालिचरननिबो फानो ब्रह्मनिबो बाथौनिबो फानो जेरावबो ने जेरावबो जोङो बाथौ लकेट साबि रिं मोननाय जायो बबेनि बे दखाना बे लौथानिथार ना लकेलानो माथो ओमफ्राय नैबेफोरखौ एसे दाम खमाव होयो दा जोंना गुरुदेबनिखौ मोनसे लाना थांसैलै ने जाया होमबा बेलाय फैदो बे एखेयानो ने बेनिफ्राय नै बिमा बेखौ लालाय मोनसे जोंना नै जोंहा गुरुदेबनि माबाखौ लानोसैलाय जोंना ओइ दङ नै ओइ साबसिना दे आंनि चेनेलाव नोंखौ बरायबाय दे दिदो दखान होयो बेसे गोबावसै ओमफ्राय दखान होनाया गोबां बायदिसिना मोनथारो माथो नोंसिनाव लकेट साहित्यनि ब्रह्मनि बाथौनि बिहुराम सार दङ बड'फा दङ गुरुदेब कालिचरन दङ मोजां दे मोजांलै लग' गोनां जेनेबा आं लग'खौबो लाखाबाय नोंसिनाव बे क'क्राझाराव सिगां मोजां बे बाथौनि नैबे ब्रह्मनि आरो नैबे साबिरिङाव लाग्रा गोबांथार बायदिसिना रोखोमनि दं आरो ने नैबे गथ'फोरनि गानग्रा आरो बियो जेनेबा
मा साइन्सनिलै बेबा जोंबा मिथिला जोंथ' जेबो नाला गुला गैला दे गरेस्वर साइन्स एकाडेमिनि ने बेयो मोजांलै बबे बेनो नै गरेस्वर साइन्स एकाडेमि गरेस्वर साइन्स एकाडेमि Play by ES card. गेरलांदां जा गबागब हटेल दा बर' मोजां जादोंलै नामा गाइसमोन बेयाव गोबां रोखोमनि माबा माबि मोननाय जादों खांख्राइ दङ बेनिफ्राय अमा दङ बेनिफ्राय एम्फौ लाथा दं दाउ दं ना दङ बेनिफ्राय नाथुर दङ बिदिनो गोबां रोखोमनि माबा माबि बिदिनो अराव हांनाय आरोखि बिदिनो जोंबो जानायसै बेयावनो गावबागाव जाबाय उदैखौ बेलदां खालामना फैबाय बेनिफ्राय बेयाव बेलेग बेलेग जायगानिफ्राय फैदों बिथांमोनहा गगामुगनिफ्रायबो फैनाय नुदों आरो जों मा होनो लखिमपुरनिफ्राय फैनाय नुदों माजुलिनिफ्राय फैनाय नुदों नै नोंथांमोनहा पस्टाराव नुदों दा बिथांमोनहाबो खस्थ' खालामफैदों आरोखि गोबां जायगानिफ्राय गोबां मानसिफ्रा जायो नालाय बेनिफ्राय बेयाव ट्रेडिसनेल आफंबो मोननो होदों बिसोरो आफं माने मिसिंफ्रा बेखौ बानायो नालाय दे बिनो नोंथांमोन बिदिनो नायलांफिनबावदो बेखौ ओरै फैद' ओरै खेब आंखौ एसे माबा हाय गाइस आं नोंथांमोननिफ्राय बिदाय लानाय जानोसै बिथिं बिथिं गिदिंबाय गोबांथार बेनिफ्राय जोबथारनायाव नै जोंहा बड'फानि मोनसे मोन्थोर बिथांनि स्ल'गान थां आरो थांनानै थानो हो बिथांनि मेहेरगोनां मोन्थोर एबा स्ल'गान बिथांनि बेसेन गोसा मोन्थोरखौ नोंथांमोननि सेराव दिन्थिबाय आङो बड'फा जोंनि बर'नि बिफा बिथांनि स्ल'गाना जोबोद मेहेरगोनांमोन आरोखि थां आरो थांनानै थानो हो नैबेबो जाहैबाय जोंहा गुरुदेब जायखौ होनो गुरुदेब कालिचरन बिथाङाबो जायगा मोनदों जोबथारनायाव दे जोंहा मोनसे स्ल'गान होबावनोसै जै बर' हारिनि जै बर' हारिनि जै जै बर' हारिनि जै बेखौनो बुंनानै नोंथांमोननिफ्राय आङो बिदाय लानाय जाबाय गोजोन्थों।